रोदा रोदा नांजोबलांबाय आदानि मेथाइया 2,000 रां बान्था होदों। आदाखौ लांबाय आयै मेथाइखौ रोजाबनो थिनदों। बियो मेथाइया जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिनारि मेथाइ जानानै थासिगोन। मानोना बै समावहाय जि जाथाय जादोंमोन बे जाथायखौ लानानैनो रोजाबनाय जादों। बेनिखायनो आं गानखौबो गोसोआव गैजोबला, आङो ससे जा गोसोआव दं बेखौ रोजाबगोन। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, खारन बे मेथाइया सानसे समाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो सोलिदोंमोन एबा जादोंमोन। आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै, आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै, दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय। दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय। बियो दिनै मुंख्लं जाबाय, मुंख्लं जाबाय। बियो दिनै मुंख्लं जाबाय, मुंख्लं जाबाय। आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै, गावथारनानै। सान्दुंजों दावहारु लोगोफोरनि गारामा मोदैया रानखांलांबाय आयै। सान गोरलै जोहोलाव मुंख्लंफोरखौ होसिख्राव होसिख्राव गाबज्रिनानै, सान्दुंजों दावहारु लोगोफोरनि बोहैग्लायनाय थैया बैसोमुथियाव बोहैग्लायो। सैमा सियालफोरजों सोला जाबाय। आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय। सैमा सियालफोरजों सोला जाबाय। आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय। आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय, सुस्र'लांबाय। आसारनि दुखारु अखाजों सुस्र'लांबाय, सुस्र'लांबाय। आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै, दावहा फोथाराव थै
थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय वाह वाह जोबोद गोजोन्थों साबायखर रोदा रोदा नांजोबलांबाय आदानि मेथाइया आदानि मेथाइखौ मोजां मोननानै मोजां खोनानानै दावथारा गामिनि गोमसार स्वर्गियारिया 2,000 रां बान्था होदों गोमसार फंबाय ओरै फै नै बिथाङा गोमसार स्वर्गियारि बिग्राय आदानि मेथाइखौ मोजां मोननानै धन्यबाद धन्यबाद ईश्वर 2,000 रां बान्था होदों आयै बान्थाखौ आदाया जिउ नाजावनांगौ लावथों नों मा नाम फाय आदा मार मोजां मोनलां नोंखौ जोंसार सरगियारि जोंसार स्वर्गियारि आरो दंपालनि हाबा जाबाय नामा नेरसोन फंबाया लाबावदोलै भाइ सुथि नांगौबा बेफोरबायदि मानसि गोसो गुदुं नांगौलै गोसो गुदुं जायखिया नोंखौ धन्यबाद होबाय गथ' गथाय बिसि फिसा ग्रें ग्रें रायजो मोनजाथों अरायबो सुख सान्ति रायजो मोनजाथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय बिथांखौ जोङो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय थाखाय खावलायबाय बाबु बिहामजोफ्रा मोजाङैनो दङ ना धन्यबाद दे नै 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 आरो नेरसोन फंबाय दंपालनिफ्राय 100 रां बे गथ' सानै गथ'आ थांबाय नामा थांबाय आयै सनाफोर ईश्वर दे जाबाय फंबायमोन दे, आफा बोराइ बाथौ। एसे साइड जालायदो आदाखौ मेथाइ रोजाबनो थाखाय चान्स होबावदो जाहाथे आदाया मेथाइ रोजाबनो थाखाय खाबु मोनो जारौ खावलायखौ खेबसे खनफिननांगौ होननानै औ बेखौ जोबथारनायाव खनसै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।